हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोनहा बे एलबामनि टिजारखौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। बे बर' एलबामनि टिजारखौ केएन फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड खालामनानै होनाय जादों लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जिउनि सना। बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन मृगराज, पद्मा, खोरोमदाव, देंखो। बे मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों गौतम ब्रह्मा आरो मेनुका बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो डाइरेक्शनखौ खालामदों नांथाब बसुमतारी। मेकआपखौ खालामदों महिमा दैमारि। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।